फिन गुबुन हारिनि सुबुंजों हाबा जाना सासे बर' आइजोनि जिउ खहा। बर' आइजोआ बोलि जानांदों गुबुन हारिनि सुबुंनि आखायाव सानसेनि उनाव सानसे साफा साफा खास्रि बिस्रिनो। बे मख'नाय बाथ्राया गोदान नङा, बेयो जाफ्लेबाय थानाय जाथाय। हाजासे दुखु हाजासे साजा सैनांनायनिफ्राय लानानै जिउ फोजोबजासिम बान्था मोननायनि उनावबो गुबुन हारिनि सेंग्राजों गोसो थोलायनाय आरो फोथायसाबनायखौ नागाराखै माखासे बर' आइजोआ। गोबाङा सानो आंनि मोजां मोननाया बिब्दि नङा, नाथाय जोबथारनायाव बे बान्थाखौनो मोननाङो। बे एखे रोखोमनिनो जाथाय जादों गगामुगआव। गगामुग 1 नं खोदोमगुरि गामिनि रंसारि धनेस्वर स्वर्गियारिनि फिसाजो दिम्पोल स्वर्गियारिया बरदै गिलामारानि प्रणब तामुलीजों गोसो थोलायना जुलि जाहैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि थांनाय 5 जुलाइ खालि मोनाबिलि समाव दिम्पोल तामुली स्वर्गियारि आरो 2 बोसोरनि फिसाज्लानि गोथै देहाखौ न' खाथिनि फुख्रिनिफ्राय बोखांनो मोननाय जायो। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव गगामुग हालामनि रायजोफोरखौ सोमोनांहोदों। ओनसोलनि सुबुंफोरा साजायनानै जिउ फोजोबनाय होनना सन्देह खालामदों। हिन्जावसाया कदमगुरिनि अबाव हाबा जादोंमोन होनदोंमोन? बिदि बरदै बागान नल'नि पाम्प नामायाव जादों मा होननानै। हारिनि मानसिमोन? असमिया माबा तामुली लिरो। तामुली बे हिन्जावसाया स्वर्गियारि लिरो। बर' मुङा मुङा दिम्पुल स्वर्गियारि। नोंथाङा माबाफोर बुंनो नागिरदों नामा जों मिडियानि गेजेरजों? मिडियानि गेजेरजोंथ' बुंनो हायो मिडियाखौ। आच्छा, दाख्लैनि जे जाथाया माबायदि जानाय नोंथाङा बेखौ दाखालिनि जाथाया माबा मोनसे भिडिअ भाइरेल जादों होननानै माने इसोर माबा गावबुरा प्रेसिडेन्ट बेनिफ्राय माबाया गावसोर ज' जालायदोंमोन आरो ना। ज' जालायनायाव माने गार्जेनफोरखौ लिंहरदोंमोन, आंखौबो लिंहरदोंमोन, आं बिमाया फन हरनानै, खिन्थु आं थांनाय जादिया। माखासे 3 4 मानसि लानानै थांनानै मोनहैगौ मानि मानसिया गावनि गोमाना दंमोन। बेनिफ्राय नुखायाखै दिनैसिम मानसिया। जेनेबा मैयासिम जों मिथिनाय बायदिबा जेनेबा मानसिखौ गोथैखौसो मोनदों होननानै जों थाङिनि सिगांनो माने बिसोर दैनिफ्राय बोखांना दोनदो होननानै जों मिथियो आरो। बेखिनिखौल' मिथियो जों। ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्टआव जों थांफादोंमोन, थांनानै मोनासेयाव मोनफैनाय जादों आरो। माबायदि थैदों होननानै बुंदों बिथांमोना? फुख्रियाव बोखानाय जोंथ' सम ना नुनाय बिथांमोना मा फोरमायदों? जों नुनायावथ' मानसियासो बानायनाय बायदि नुदों आरो जों माने। बेखौ बेलेगथ' बिदि माबानाय सन्देह खालामाखै। जेनेबा गावसोरनि न'नि मानसियानो साजायनानै माने सिगांनिफ्रायबो नांलाय खमलाय बुलाय सुलाय जायो होननानै जों खोनायो। भिडिअबो दं, सिगांनि भिडिअ बायदिसिनाबो जों माने लोगोफोरजों खोनायो। भिडिअ भाइरेल जादों बिसोरनि फेसबुक वाट्सएपआव माने हरनाय नुदों आरो। बेफोर भिडिअखौबाबो सिगां बुलाय सुलाय माने इसोर सुख सान्ति गैया, मालाबा न'खराव फैना थाफैयो। जों गामिनि मानसि जों नुयो आरो सम सम। नोंथांमोना दा FIR होदों नामा थानायाव? जों दिनै दा बावैसो जों आनसलिकजों आफादफोरजों रायज्लायनानै जों दा थांनो नागिरदों माबायाव थानायाव FIR हैनो। जुदि बिथांमोना जुदि थानायाव लायाबा जों SP नि आखायाव जों FIR होनाय जासिगोन।